ताखुक बुखुक रक वान सुगै नायदि आ सालनि कक रक माफा गोमाजाक बोसा गोमाजाक ताखुक बुखुक अगमाय गोरै सागरि गोरै नखानो नखुं ओंखा मकलनि मोगदै रानि थांबायखा चिरिकमा खरां खोनानाय गोरैखा खाजा बामसावै नखा नायसायब नुग्लिया मुंसानि बहर अ साल ताल आथुकुरि सयखे सादि नुक दंगै बुजथुम बाजा फायदि बुमा गोमाजाक चेर जायगायाबो सारक तकमा कसमबाय फिरिंजाक माबाय ओंबायखा अरय बरय हासेना